बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। गोजोनथाव रादाबखौनो बुंनांगोन। दिनै जोङो सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव सम नाजानायनि गेजेरजों ओनसोलाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै राजखान्थिनिफ्राय लानानै माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै दिनै सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव मोनसे गोनांथार सावरायमेल हांख्रायनाय जादों आरो बे मथे जोंनि मेला जाफुंसार जादों। गाहायै जों मेलखौ जोंनि 1975 मायथाइनिफ्राय लुजेननानै दोननाय जोंनि थानसालि, बे थानसालिनि जा थासारि, जा अबस्था, बे बारा मोजां नंला। गिसि दैजों सिनानै सेरमायनानै सादा गाबाय थानाय बे अबस्थासै। दा बे थासारिखौ लानानै जोङो रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों जोङो राहा लामा मोनगोन नामा लुफुंनो हानायनि। समायना रमायना बोखावजायै लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बे सिमेन्ट बियाबनि गाहाय थानसालिखौ जों साबसिन हामसिन लुफुंनायनि मिजिंजों सावरायनायनि गेजेरजों थांखि लालायनानै जों लुफुंनो हागोन नामा, बे मिजिंखौ लाना गाहायै दिनैनि मेलखौ जों लिंनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोजांथार खौरां आरो जोङो सिजौआरि लेखा आरज आरो मोनथिना बेखौबो जों बेखेवफानाय जादों। गाहायै जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन, दैदेनगिरि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जेन जोंनो राहा लामा होयो बे थानसालिखौ समायना महर लुनायाव। अनसुंथाइजों लोगोसे सरकार फालनिफ्राय माबाफोर राहा लामाफोर दङ नामा, बेनि थंफोर बा मा लामाजों थाङोब्ला जों बेफोरखौ मोनफुंनो हागोन बा लुफुंनो हागोन, बेखौ आंनि सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। दैदेनगिरि आरो राजखान्थिगिरि आरो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बयनिसिमबो गले गले खावलायनाय जोंनि थानसालि लुफुंनायनि जेन सुबिदा बेबस्थाखौ जेन बयबो सावरायनायनि गेजेरजों खालामनो हायो, बे मिजिंखौ आं लाबाय। जोबथारनायाव सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ जासिनानै आंनि बुंनायखौ बेखिनि फोजोबबाय। गोजोनबाय।